मा खालामदों? 사베이는. 포톡 샵이네. 시자당, 시흐린당. 나 포톡 샵은 링네 그나서이. 네. 네, जोंहा बिबार बारियाव दङ ने. बिबार बारियाव. दे मोसादो दे. मोसाद'. बिबारखौ देखाय दे. बै मोजां-मोजांखौ देखाय बिबारखौ. बिबार मोजां-मोजांथार. मोजां-मोजां. खानाङा दे, आमायनिसो खानाङा. आमायनिसो. नै मोजां-मोजांथार. ओइ नाहरदो ओरैजाय. मा खालामदों? बायो. 비방 푸낭아우. 진짜는 엄마 진짜 하나 구와. नै मानो उल्था थाहोनांगौ जाखो? नामानो ओइथिंखासो माथो. जों ओइथिं थांसै होमबालाय. आयौ. आवजा नोङो. नोंनो आवजा सेलायलायदो नोङो आवजा. मानि बै. आयौ. गारमा गुवारफोरखौ हाथारलां. खोमाया फदाया जिजोबसिगोन. भिडिअ लादो बेबे मोजांखौ नुवाय. दे आमाया जोंना बार्थडे गैला नाहरलाय आनसा. ओइ आनसा ओरै नाहरलाय. दे माथो फैजोबबाय मोदानजोबदोंसोहाय. नै दा बिहासो अराव ओरैखौनो थाफैहाय. मानि होलिनलायदों नामा? Happy birthday to you. Happy birthday to Lisa. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Bless you, dear Anissa. खननो रोंला. खाबाय फुङावनो आंलाय आयौ आंलायनो सासे. मबाइला मोजांब्लाहाय मोनानायखाय मोजां नुवासै मोनले. आयौ दौस्लाबानो. मोनाबाय दा नायनो सिख्ला. फैदा फै ओरै लाबो फै. फैदा बाम जानबो फैदा. मारिना दासो थांब्रबनांगौ दा. सोरनाबा फैगासिनो फनगाब बै दिनाव सायाव ओइ फैदा. खानजिनिखौल' खोनाखादों. मेथाइ दांग्राफ्रा नै जोंखौ जाबावबाय सासे. रायखस गोजा मेथाइ दांग्राफ्रानो. ओइ बार्थडे होनालाय गाबबायसो नामा बाल. माथो मोदै गनाय बायदि नुबाय. आनसा गाबखोना माखो? आयौ माथो मोदै गनाय बायदि. खानजिया अरसो नागिरगासिनो फाग्लि जालायखायो अरथानो.